खुलुमबाय समबार फुंबिलिनि रादाबखौ फरायदों के हाज'वारिया। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। चेनेला बारा गोबाव जायाखै, गोरोन्थिफोर जादोंब्ला कमेन्ट खालामहर। मानव सेवा संघ NGO क'क्राझार जिल्लानि दतमा ब्लकनि सिङाव थानाय सिखारबिल ओनसोलाव मोनसे एवारनेस खुंनाय जादों बिरखां बर'नि दैदेननायावहाय। बेयावहाय लेबार अफिसनिफ्राय फैनानै कृपा मंगदेबाया फोरमायो दि लेबार कार्डखौ बानायोब्ला 15 बेनिफिटफोर दङ। गरिब सुबुंफोरनि थाखाय फरायनायनि सुबिदा आरो देहा फाहामथायनिबो सुबिदा दं होननानै बिथाङा फोरमायदों। जुदि दानसेयावहाय 20 रां लेबार कार्डनि मुङाव जमा दोनोब्ला लेबार अफिसाव 60 बोसोरनि उनावहाय पेन्सनबो मोननाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। बेनिखायनो बेखौ बयखौबो बानायनानै लानो थाखाय बिथांमोनहा खावलायदों आरो मानव सेवा NGOनि दैदेननायाव 4 बोसोरनिफ्रायनो गरिब सुबुंफोरनो अनसुंथाइ होबोगासिनो दं होननानै बिथांमोनहा फोरमायदों। इउनियन मिनिस्टार श्रीमती ईरानीयाव जेब्ला दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम फैबाय थानाय समावहाय कंग्रेस लेटार नेता डिसूजाया सोंदोङो, दानि सोलिबाय थानाय सरकारा मानो एफाराब दाम गोसा खालामगासिनो दङ? दान मोनसेनि गेजेरावनो 10 आरो 11 बार डिजेल आरो पेट्रलनि दामा मानो बारायदों? बिनि जाहोना मा? होननानै सोंनायावहाय आंनि सायाव जेबो बियो फिननाय गैया होननानै श्रीमती ईरानीया फिननाय होदोंमोन। बिथाङा बे समाव बुंदोङो लासिंसिं बाथ्रा होननानै बुंदोङो, मानोना सिगां श्रीमती ईरानीया कंग्रेसनि हेंथायैहाय 2014 मायथाइनि सिगां गेस टेंखि लालायलायनानै सोमावसारोमोन। बेबायदि सासे इउनियन मिनिस्टारानो मिथियैया लासिंसिं बाथ्रा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविंद केजरीवालआ बुंदों दि आं रावबो गुबुन पार्टी सोंथि सोंनायाव आङो फिननाय होनो आं नाजाया आरो सोरबाया एगेन्स्ट बुंदोंब्लाबो आं बेखौ फाजाया होननानै बुंदोङो आरो निउज चेनेलफोरा गावसिनि TRPखौ बारायनो बिरोधी पार्टीनि बाथ्राखौ लाबोदोंब्ला आं बेखौ फिननाय होआ होननानै बुंदोङो। सोरबाया निउज चेनेला TRP बारायनो सानदोंब्ला बिथांमोनहा मोजां निउज होदों, TRPआ अट'मेटिक बारायगोन होननानै बिथाङा फोरमायदों। मेघालयनि गभर्नर सत्यपाल मालिकआ खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों दि थांनाय जेब्लानाखि आङो जम्मु आरो काश्मीराव गभर्नर जादोंमोन, बे समावहाय आंनो मोननै फाइलनि थाखाय 150 कोटि घुस होदोंमोन, नाथाय आं लायाखै होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बे समावहाय जेब्ला रिपर्टारा सोङो CBI तदन्त खालामहोयोब्ला नोङो गिनाय नङा नामा होननानै सोंनायाव आङो गिया, आंखौ 100 बार तदन्त खालाम होनब्लाबो गिया होननानै दानि सोलिबाय थानाय मेघालयनि गभर्नर सत्यपाल बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायो आरो बुंथियो। बिथाङा फैगौ अक्ट'बराव रिटायार जागोन। सिमी ग्लबेल TV हस्ट बिथाङा PM इमरान खाननि मासिनिफ्राय बोख्लायजानायखौ बिमायनो दुखु फोरमायनायनि गेजेरजों फोरमायदों। बिथांनि बोख्लायजानायनिफ्राय मोननै पइन्ट बिथाङा सोलोंनो हाबाय होननानै। मोनसेयानो जाहैबाय सुबुंजों अनसायजानाय मानसियाबो राजनितियाव गोसो बायदि खालामजायो होननानै बिथाङा फोरमायदों आरो नैथियाव बुङो राजनितियाव सैथो सुबुंनि थाखाय जायगा गैया होननानै। मानोना आङो 40 बोसोरनिफ्रायनो इमरान खानखौ मिथिगौ, बियो सासे सैथो मानसिमोन होननानै। गंसे कारनिफ्राय गासै 1 लाख आरो मबाइलजों लोगोसे सना सिखावफ्रा गारिनि ग्लासखौ बुख्रुबनानै लांदों। सेक्रेड ग्रुप एकाडेमिनि साबा फोरोंगिरिमोन बिसोरो। AS06U4481 कारआव दोननानै थांदोंमोन। बिसोरो मोनसे हारिमु आफादाव लोगो लानो फैदोंमोन। दा बिसोरखौ मिलन नगरनि पुलिस थानायाव FIR होनाय जाबाय। बेखौ दा नायबिजिरगासिनो दङ। आरोबाव आसाम रायजोनि धुबरी जिल्लायाव इनकाउन्टार मोसौ सिखाव साकर्न आलीखौहाय खेबसेनो गुलि गावनानै पुलिसफोरा इनकाउन्टार खालामनानै जायगायावनो थैयो आरो सानैया आघात जायो। बिसोरनि मुंखौ नासिर आली आरो शाहिदुल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौ धुबरी सिभिल हस्पिटालाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दङ। पिना रकेट सिस्टेम मिसाइल बमाखौ 15 दिननि सिगां
टेस्ट खालामनाय जाबाय। बेखौ जाफुंसार मोननानै रक्षा मन्त्रि राजनाथ सिंहआ बिमायनो गौरब मोननाय फोरमायदों। आरो बे मिसाइल टेस्टखौ 15 दिननि सिगां जे टेस्ट खालामदोंमोन पाकिस्ताननि 140 किल'मिटार सिङाव थांदोंमोन। बेखौ लानानैनो दिनै पाकिस्ताननि एसेम्ब्लियाव सावरायनाय जादों। जुदि बबेबा मोनसे बेसेन गोसा जायगायाव गोग्लैयोब्ला इन्डियान आरो पाकिस्तान दावहा जानो हागौमोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बावखुंग्रि फेस्टिभेल खुंनाया लाहार फाहार जानानै दंगासिनो दं आरो साखाफारा जागासिनो दङ। बेखौहाय 12, 13, 14 अक्ट'आव खुंनाय जागोन आरो बेयावहाय गोबांथार बादायलायनायबो जागोन आरो गोबां मोजां मोजां जानाय मुवाफोरबो मोननाय जागोन। बे फेस्टिभेलखौ बिटिआरनि CEM प्रमद बर'आनो बेखेवनानै होगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।